सफैलायबाय लोगोफोर नोंथांमोननि खाथियाव दिनै बिमानि सान नङा होनबा लोगोफोर। दिनै मादार्स डे फालिनाय जादों। दुलाराय बुहुमावनो लोगोसे जोंनि भारत हादरावबो मादार्स डेखौ मानो थाखाय फालिनाय जायो आरो माब्ला फालिनाय जायो बेनि गासै खेंफोरथिखौ जोंहा उर्ला खामसौ बिथाङा नोंथांमोननि गेजेराव फोरमायना थिना होगोन जे जोंनि गथ'फोर जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोंनि सुबुं माहारिफोरा उन्दै उन्दै फरायसाला फरायसुलिफोरा बिमानि सानखौ मानो थाखाय फालिनाय जायो बेनि सोमोन्दै रावबो मिथिया आरो बिमाखौ जों मानो थाखाय फालिनांगौ। जोंनो बिमाया आंगो महर होबाय। बिमानिफ्राय जोङो बामजायै फोलावजायै बाजायै फेदेर बोजाबाय। जों बिमाखौ मानो थाखाय सिबिनांगौ बेनि गुवार बेखेवनानै होगोन उर्ला खामसौआ। बुहुमाव जों थांना थानाय समाव बुहुमाव जों जोनोम मोननायाव बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोनदों आरो बिमानि अननायजोंनो जोङो दिनै गेदेर गोलाव जानानै जोंनि मेगन आरो आथिं आखाइया राबोदों। गासैबो गियान साननाय हनायखौ जों बिमानि गोरबोनिफ्रायनो मोनबोदों। बेखायनो जों बिमाखौ हाजासे सिबिनांगौ आरो गोसोखांनांगौ। बिमानि अनगायै जोंहा बुहुमाव थांना थानाय समाव रावबो गैया आंगो होननानै साननो हानाय। बेखायनो जों दिनै मादार्स डे फालिनो गोनां जादों। मादार्स डेआ मानिफ्राय जादों आरो माब्ला जोनोम जानाय, मादार्स डेखौ माब्ला फालिजेननाय बिनि सुंद' जारिमिनखौ आं नोंथांमोननि खाथियाव दिनै खोन्थानो सानबाय। बिमा सान महरै फालिनायखौ जों गिबियाव एनाजारनि जिउ जारिमिननि मुङै मिथिमोननाय जायो आरो बेखौ आमेरिकानिफ्राय जागायबोदों होननानै जों मिथिनो मोननाय जायो। जेब्ला एनाजारा बिमाजों दङमोन अब्ला बिमाखौ गोबां अनोमोन बियो। गासैबो खामानिनि बिथिङाव बिमाखौ हेफाजाब होयोमोन आरो बिमाखौ आंगो होनना सानना लायोमोन एनाजारा। जेब्ला एनाजारनि बिमाया बुहुमनिफ्राय आनजायलाङो अब्ला एनाजारा गावनि जिउ गोसो गोरबोखौ बावसोमनानै गाव हाबा जाला होननानै सतबांसा लायो। बेबायदिनो दुलाराय बुहुम नाङैनो बिमा सान फालिनांगौ होननानै गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां फोसावबोयो आरो नाजायै नाजायै 1914 मायथाइयाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट वुड्र' विल्सननि फोसावनायाव एबा थिरांथा लानायाव मे दाननि नैथि रबिबार सानखौ बिमा सान एबा मादार्स डे महरै फालिबोनाय जायो। बेबायदियैनो गासै दुलाराय बुहुमजों लोगोसे भारत हादरावबो मे दाननि नैथि रबिबार सानखौ बिमा सान एबा मादार्स डे महरै फालिनाय जायो। बेनोसै लोगोफोर नोंथांमोननि खाथियाव दिनै बिमा सान फालिनायनि सुंद' जारिमिनखौ फोसावनाया आरो गासै बाथ्राखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना एनाजारनि जारिमिनखौ नाय आरो गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथांमोना गुबुन गुबुन आयदा खायद'फोरजों नोंथांमोना मिथिनो हागोन बा जारिमिनफोरनि गेजेरजों मिथिनो हागोन। आंनि नोंथांमोननि खाथियाव सुंद' जारिमिन फरायथिनो हानाय एबा फोरमायथिनो हानाया बेसेनोसै। दिनै सुंद'यैब्लाबो जों मिथिनो मोनबाय बिमा सानखौ जों मानि थाखाय फालिनाय जायो आरो दिनै बिमा सान फालिनायाव नोंसोरबो फालिदोंना फालियाखै, माबोरै फालिबायब्ला जोंनि सिगाङाव खोन्थाहरदो अननानै। माबायदि खोन्थाहरनो अब्ला कमेन्ट बक्सआव थानाय कमेन्ट लिरनानै फोरमायहरदो। जोंनि गेजेराव उर्ला खामसाव गांगुफाय आरो आं दङ नोंथांमोननि खाथियाव अरायबो फोरमायहरदो आरो फैबाय थानाय समाव माखासे मोजां मोजां भिडिअखौ नायबाय थानो थाखाय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेलनि आइकनखौ अल खालामनानै अरायबोनि थाखाय मोजां मोजां टपिक सोंनाय फिन्नायफोरखौ नायनो थाखाय सोंनाय फिन्नाय मिथिनो थाखाय नोंथांमोना अरायबो अल खालामनानै लादो, साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै जोंनि चेनेलखौ अरायबो लाखिनो थाखाय हेफाजाब खालामदो। थेंक इउ स' माच। खुलुमबाय बयनिसिमबो।